दैयाव दोननाया बेखौ नाना जादों बेबायदि बुंदों सासे गावसिनि माबाया दाखालि जोंनि गंगार राजा गोजावबोदों सप्तासेनाबो जायाखै नाया माबोरै नाखौ जाया जानांगौ बेखौनो जायो नामा जाया जाया बे उनेलखौ गावफैदों सप्तासे दोनदों गावथारनानै हाखराव गोदोना थादों बेखौ नाजादों बेखौ नाजादों मानो फावफोर नायनांगौ एकदम माबाखौनो डाक्टारनावनो सोहैयो बिसोरो बुंसोना दोनजोब्बाय आरो माने स्कुलखौ थांनांगौनि गावसोर थाखा होना दोनबाय दा मा लांनांबाय आंनि फिसाखौ बरपेटायावसो लांनांबाय थाला होनांगौ आं थाला होदोंमोन दहाय सिख'दों बे गेरलानि बे मिसननि मानसिया मानसिखौनो मोनांगौ दायनिगिरि खालामो आं थाला लांदोंमोन होनो आं फिसा जागौमानि आं थाला होगोन होननानै बेखौ बिसोरो सिख'दों मानसिखौनो मोनांगौमोन सिख'नो मोनामोन बिसोरो जोंखौ थांनाय लोगो लोगो पुलिस प्रसासनब्लाबो गावसोरनि मिसननि मानसिफ्राबो ज' ज' थांनानै नागिरहैनांगौमोन आंनि फिसाफ्रा जेरैबायदि नागिरहैदों बेबायदि मानो भुटाना बिदि खालामनांगौ बे मिसना बिदि जायो जोबथा साजा फासिनि जेबो थाखा फैसा नाङा केसआ जोबथा बिसोरखौ फासि आं मोनागारा बेबायदि एफाग्राब थाथाय देखाजोबनायखौ फासि होनांगौ कि होनांगौ दा जेनेबा बिसोर ओंखारलांदोंमोन ओमफ्राय वार्डेनावहाय खबर होनानै थांदोंमोन ना थाङाखैमोन एबा बिसोरो वार्डेनाबो मिटिंआव मोनो फादाराबो मिटिंआव मोनो ओमफ्राय सामफ्रामबो गावसोरो जौखौ बै माबाजों दखानजों लोंहैखायोनो जोंनि बियायंआ लोङा ओमफ्राय बेखौ नायखोमाबाय थानाय दंखायोनो बिराद गाबख्रावसो थैदोंनो ओमफ्राय दाने लांबाय लांनानै बुथारनानै दैयाव गावसोर गारसोमनानैहाय साराय सारिथायाव खोन्थाफैबायनो वार्डेननो फादारबो सासे दं फादार बोराय दंनो सासे सोराङा बाज्रुमनानै सिखाबफिननो रोङाखिसैलै गौरां फाखनाव नै आंनि बोखांदोंमोन दोलोजोबदों होननानै बुंबायनो बेबायदि खोथा बुंबाय होमब्ला फादारा बे गामिनि मानसिखौ नागिरहैनांगौमोन लानानै मा नागिरहैयाखै बे वार्डेनफोरखौ लानानै नागिरहैनांगौमोन मा नागिरहैयाखै मानो साराय सारिथा नै दाबो साना हाबाखै बाबुफोर सनाफोर दाबो ज' ज' नागिरहैनो हायोमोन मा खालामदों बेखौ पुलिसफोरखौसो गेराव केस होनानै गासैबो बेंना दोनजोबदों मानो होनोब्ला 8थायावसोनो पुलिसने जों बेबायदिखौ थानो हायो सारिथायाव जानायखौ बै फुंनि 8टा 24 घन्टा बारा होमब्लाबो 24 घन्टाखौ दोनबाय जोङो होमब्लाबो जोंखौ दोनलांबावा आथिं दैयै दैयै खुलुमब्लाबो Political फरायनानै मामि आं इन्जिनियार होननानै आंनि फिसानि सिमांखौ मानो बैबार खालामो दा अन्थाव बाथाव सासेल' फिसा हौवामोन दा बेबायदि बहुद दुखुनांथावनि बाथ्रा जाहैबाय दा बहुद दाहा थायो बयबो बिमा हिसाबै बिमानावनो जोबथा अननाय थायो आंनि गोरबोआव आंनि फिसाबायदि गैयामोन आंनि फिसाया बायनो सिगां दै लाबो दै माबाना हो खर'आव दासिमा हो दैया खर'आव दासिमा आं इसोरनि मिसनखौ दिन्थिफुंजोबदों मानो साराय सारिथायाव वार्डेना खोन्थाफैब्लाबो हनै बासायाखै नायाखै साननि 8थायावसो नायगोन होननानै दोनदों थेवबो आङो थानो हायैनि 2थायाव फिसाफोरखौ लानानै खाखोमानानै थांदों बाव मोनहैदों दा बिमायाबो बहुद दुखुजों बुंफबनानै दङ नै न'खराव नायल' जाल' सासेल' फिसामोन जेबो थाखा फैसा नाङा जोंनो फासि होफिननांगौ बिसोरखौ फासि गवा दा आसा खालामदों जायबा बे बाबुखौ इनाय अनागारि बुथारदों बिसोरनि सायाव गोख्रों साजा होनांगौ दा आंबो बेखौनो बुंगोन
दा नायल' जाल' सासेल' फिसामोन आंनि फिसाज्लानि गथ्र' गैया गासिबो अर्डार होनांगौ बिसोरखौ आं हगारनानै जोङो दा बिसिनि सायाव मोजाङै नायबिजिरनाया जानांगौ ओमफ्राय बेजों लोगोसे बिसोरो माबोरै हस्टेलनिफ्राय आउटआव थांनो मोनखो दा बेफोरखौ मोजाङैनो नायबिजिरनांगौ आंनि फिसाखौ मानो बेबायदि खालामा फादारा आयै पासतायाव मिथिनायखौ मानो 11थायाव दा न'आ बेनो नै नायनानै लादो बेनोमोन नै आमाइनि न'आ सोरां नार्जारिनि न'आ बेनोमोन ओमफ्राय बहुद दुखुनांथावनि बाथ्रा दा गोबांथार गामिनि रायजो राजाफ्राबो फैनानै दंफैसै नै ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनि 16 नं निसिमानि MCLA सार जेम्स बसुमतारियाबो नुजानानै दंफैयो नै दा बहुद दुखुनांथावनि बाथ्रा दा आङो खाथियाव थांनानै नायनि दा बहुद दुखुनि बाथ्रा जानानै फैबाय मानो होनना बुङोब्ला बिहा सानैल' गथ' दंखायोमोन सासे हौवासा सासे हिन्जावसा दा बेयावहाय गोबांथार गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै बेखौ फबनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ नै बैथिंजाय मावगासिनो दङ नै खामानि दा आं खाथियाव थांनानैहाय खेबलायबाय थाला आरो दा बेबायदि आरो दा न'आ बेनोमोन नै नायनानै लादो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो खाथियाव थांगासिनो दङ ओमफ्राय दाथ' मानसिया पस्टमेन्टेनाव दंहैयो बरपेटायावसो लांदों ओमफ्राय दा मथा मथि न'आव सफैनो थाखाय दिरि जासिगोन खमैनो गैयाब्लाबो 8:30 बा 9थासो जानानै फैसिगोन आरोना ओमफ्राय दा मथा मथि बेखौहाय फबनायनि थाखाय गोबांथार लाहार फाहार खालामबाय हनै आं खाथियाव देखायबाय थालायला बैयावहाय हाखर जावनाय जाबाय हनै दा बेयावनो फबनाय जासिगोन दा माखासे गोबांथार मावनांगौ खामानि बाक्सुफोरखौ बानायगासिनो दं